गोबावजों दिनै लाइभ फैलायबाय लामा बारस'नि आं नै लामा बेयाव लामा बारस'नि डिउटियाव दं आरोना दा लामा बारस'नोनो गारियानो अयथासारथार लामा बारस'दोंमोन आं लामा मालिकनि न'आव आइटेम लायनि आरोना थाबायलांगासिनो बोरै दं नोंथांमोनालाय बोराय जाबायना एसे मैं पहली बार डबल टिकट आया तो मुझे थोड़ा खाली था अभी तो हम बिल्कुल नहीं खोल रहे लामा थाबायदों लामा एसे बेरायलाबायनि खोमसि जाबाय नै बाहाय मोनसे आइटेम लांफैदों आरोना बे गारि नै बेजों आं आइटेम लांगोन दायो बे स्कुटिजों बोरै जाखो साबियालाय हाबजायासै माथो बोरै अन जाबावनांगौ जाखो बेलाय लकसो जाबाय बुस्थुआनो नैबे लक जानानै थाबाय नै बे लक जाबाय बोरै जाबावनांगौथाय दाना खुलिबाबो गेवबावला साबियाबो खुलिग्रा गैया नै बियो कमेन्ट अफ जानानै दं नामा नालाय बे बोरै गेवबावगोन दाना बोखोआबो बाहाबावला गेवबावलानो बोरै जाखो बेलाय आयौ एफा गोरा जाबाय आंनि कमेन्ट अफ जानानै दं नामा आं रावनिबो कमेन्टखौ नायनो हायाखै थुबाबो जाया गाइडलाइनासोबो र' दे आं फैफिनगासिनो दा दसे थानानै लाइभनि कमेन्टआ बोरैबा जानानै दङ चेन्जबो खालामनो हायाखै बे साबिया बोरैबा जाबाय नै आंना आयौ बोरै